हेलो लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै दंफैयो मोनसे जायगायाव दंफैयो दे हाबा आरोना फंबाय जानायनि हाबा आरोना बिनि हाबायाव दंफैयो ओमफ्राय जोंहा मा प्रिपेरेसन जादों आं एसे दिन्थिलांनो दे लोगोफोर नोंथांमोननो जोंहा नै धामा धुम मावगासिनो माने हाबाया गाबोन खैना लायगोन आरो दे ओमफ्राय दा पेन्डेलनि हाबाया मथा मथि दा मोनायाव कमप्लिट जागोन माखासे डेक'रेसनफोरा गाबोनसो जागोन गाबोनसो लायनो थांखागोन नालाय हिन्जावखौ गाबोन साननि 12थायाव कमप्लिट जाना थागोन आरो जोंहा दायो होगासिनो जाने मावनाया मथा मथि जोबथारदोंसै ओमफ्राय डेक'रेसननि खामानिया एसे दङ थिं एसे नायलांसै होगासिनो नै बिथांमोनानो दे खामानि मावग्राया पेन्डेल मालिकआ मा नाममोनलाय पेन्डेल मा टेन्ट हाउसनि नामा साया माया टेन्ट हाउस लोगोफोर नांगौ जायोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन दे जोंहा बे जाबाय मालिकआ नैबे 2 नं गरायबारिनि दे होगासिनो मावग्राफ्रा बिराद मोजां सेंग्रा गोजानो सेंग्रा गोजा मावग्राफ्रा बोराय सासेबो मोना थगायदों सेंग्रा गोजाथार मोजां साया माया टेन्ट हाउसनि दे 2 नं गरायबारिनि सोरनोबा टेन्ट हाउस नांगौ जायोबा मोनगोन बिदि हाबानि बिदिनो पुरा बनायबाय थादों ओमफ्राय डेक'रेसनाबो दसे उनाव जासिगोन दा मोनाव मथा मथि 60% 70%सो खामानिया जोबगोन आरो ना ओमफ्राय बाखि खामानि गाबोन एसे थानो हागौ आरो गाबोन खैना लायनो थांगोन नालाय खैना लाना फैनायनि समाव पुरा क्लियार जासिगोन आरो जोंहा नै बिथिं डाइनिं हल जागोन दे डाइनिं हल डाइनिंआ मोननै बनायदों आरो नै बिथिं मोनसे थागोन बेनिफ्राय आरो नै बिथिं मोनसे थागोन आरो ना गासै मथा मथि खनसेनो 200 जन मा होनना बुङो 150 जन जाहानायनि केपासिटि बनायदों 150 जन 300 जन मथा मथि बेयाव रिसेपसनाव मथा मथि बेनिफ्राय जोंहा दिनैनिफ्राय लाहार फाहार आरोना जोंहाथ' दा मोनाव बेयाव उपहना जागोन नालाय उपहनानि जानायनि रेडि खालामगासिनो बिदिनो जोंनिया खामानि मावग्राफ्रा हौवाफ्रासो मावो दै हिनजावफोर मावा नै गासिबो मैगं हानाय होन मा होन गासिखौबो हौवाफोरानो मावजोबो आरो ना हिनजावफोर मावा जोंनिया होगासिनो नै मैगं हानायखौ नुदों दा हौवाफोर गोजा हिनजावफोरखौ थारमाने जोङो बे संनाय खावनायावनो बाहायनाय जाया नुबाय दा नैथिं बेनिफ्राय आरो नै बिथिं जाहैबाय जोंहा नै संनाय खावनाय सोलिगासिनो ओंखामनि दै रेडि खालामबाय बिथिं दा मोनाव जानायनि आरो दाउ रेडि खालामदों नै दाउ लकेल दाउ बिराद बरिया रोंखायोलै जोंहा नैबे दाउ गोदाग्राया मानसिफोरा सिनाय मोनखायो जानांगौ दै बेखौ दाउ गोदानायाव मोजां आरो सोरनोबा जुदि दाउ कन्टेक्ट नांगौ जायोब्ला बेफोरबायदि हाबाफोराव दाउ नांगौ जायोब्ला खबर लानो हागोन जोंनियावबो जोंबो होनो हायो दाउ लकेल दाउ ना मा नोंथां हायो बेसेबां नांगौ 2 कुइन्टेल 5 कुइन्टेल जेसेबांखिनि दाउ नांगौ होनो हायो आरो जोङो लकेल दाउ आरो संनाय खावनायनि आरो मा होनना बुङो फुडिं नांगौ जायोबा मोनो जोंनियावबो जों मावो बिदिनो मा होनना बुङो टारगेटखौ नायनानै एमाउन्टखौ लानाय जायो आरोना जोंनि संग्रा स्टाफफोरा दै बिसोरो नै बे पुरा रेडि खालामबाय थादों बेनिफ्राय नै लाबोजोबखाबाय जोंहा नै बिथिं गासिबखौबो जोंहा दरा गोदाना नैलै बिथाङानो दरा गोदान नै बिथांनिनो खैना लायगोन जोंहा मा होनना बुङो बेवाइफोर लायगोन बिथांनि बेवाइफोर लायगोन बबेयाव सिगाङाव बेखौ देखायथ'लालै उनाव देखायसै हाबा खालि दरा गोदानखौ बुङोब्लाथ' मिथिखायो जोंहा रोहै बोहै बाय बाहागि खुरमा परियाल गासिबो बिदिनो जोंहा बिहामजो मोनसिनखौ बिराद खुसि जादों आनैया खुसि जादों
गाबोन लायनो थांसिगोन बिहामजो गोदानखौ ना थिग दङ बिहामजो लायनोसै मोसानांगोन गाबोन बयबो मोसानांगोन नोंबो मोसानांगोन बिहामजोनि मोननायनि रोङाबाबो मोसानांगोन एसेबाबो गनाय नङा सब गासिबो बाय बाहागि खुरमा गोजा जा बे हाबाया जादों 2 नं गरायबारि दे थारमाने जोंनिनो काजिन बिफं ओमफ्राय आरो फारसेथिं लायोबा बैनायबो जायो आरो ना आङो मेन दिनैनिफ्राय भिडिअ खालामजेनबाय पार्ट 1 पार्ट 2 बिदिनो भिडिअ नुलांबाय थागोन आरो दे लोगोफोर जोंहा नै सालथे मावनायाव होगासिनो जा बे हाबानि मेन दायित्वआ बिथांनियावनो दं दे संनाय खावनायनिया बिथांनि गाहायाव जों दङ नै बिसोरमोना गासिबो मावग्रा गोजा आरो फैबावाखै माखासे फैबावगोन माने जोङो महिलाफोरखौ बाहायनाय जाया दे हाबा हुखाबा मैगं हानायानो होन गासिबावबो जोङो बाहायनायानो जाया फ्राय जोंनिया एक्टिभखा मावग्राफोरा दे लोगोफोर नायलांबाय था फाइनालि जोंहा नै पेन्डेला मा होनना बुङो जाथारबाय आरो ना दायो नै साफाय अभियान सोलिबाय थादों नै नानि मोना साफा खालामदों हा साफाय अभियान सोलिबाय दायो कमप्लिट जाथारबाय आरो माखासे डेक'रेसना जोंहा गाबोन जानो थांगासिनो दे गाबोनसो हिन्जाव लायनो थांगोन ना दा मावबाय थादों दा दहाय एसे सिगाङाव थारमाने जायाखैमोन दा नै जाजोब्बाय आरो नै बिदि दे डेक'रेसना नायो पेन्डेलनि डेक'रेसना बेनिफ्राय आरो जोंहा माखासे साजायनायफोरा जायाखै बेखौ गाबोनसो मावसिगोन आरो ना दा उनावनो हगारगोन दिनैनिखौ औ फुङाव नुगोन नोंसोरो बेनिफ्राय मा होनना बुङो जोंहा डेक'रेसननि खामानिया दिनै जाला गाबोनसो जासिगोन आरो ना लोगोफोर गाबोनसो दिन्थिनो हासिगोन गाबोनसो खैना लायनो थांखागोन नालाय जोंहा नै बिथिं नानि मोना साफा खालामगासिनो दायोथ' जेनेबा बेयाव उपहना जागोन नालाय उपहनाखौबो आं एसे दिन्थिनो नाजागोन दे लोगोफोर ओमफ्राय जोंहा नै डेक'रेसन खालामग्राफ्रा नै बिथाङानो दे सिनाय मोनखायो गोबाङा नै लग'नो ओमफ्राय दा गाबोनो नायदो गाबोनो एकदम मोजां दिन्थिनो नाजागोन आं लोगोफोर दरायाथ' बिथाङानो नै दरा गोदान आरो नै बिथांखौथ' सिनाय मोनखायो जोंहा सोरबाफोर डेक'रेसन हाबानि डेक'रेसन नांगौ जायोब्ला बिथांखौ लोगो हमबानो जाबाय दे आं बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होना होगोन दे डिसक्रिपसनाव लोगोफोर टाइगार मिथिखायो बुहुदानो आंनि फल'वार्सफोरा फ्राय मिथिजोबो बेखौ मिथिबाय दा मिथिखाजोबो दरा गोदाना बिराद खुसि जादों जाबाय गाबोन साजायबानो दा जोंहा नैबेयाव उपहना जागोन टाइमा जाथ'वाखै मथा मथि खैथा जाखो दा 6टा 7टासोनिफ्राय जागोन उपहना ना आङो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर बिदि दे साया माया टेन्ट हाउसनि मालिकआ बिथाङानो आरो हनै पुर्न दैमारि बिथाङानो साया मायानि मालिकआ टेन्ट हाउस नांगौबाथाय बिथांखौ हमबानो जाबाय अनेक गासिबखौबो एभ्रिथिं मोनजोबगोन बिथांनियाव माथ्र' डेक'रेसनाल'सो गैयानो बिनियाव फुल बायदिसिना डेक'रेसनाल'सो गैयाना नोंनियाव ना बेबो दङ ना जे टेन्ट हाउसजों लोगोसे एकदम गासिबो साउन्ड सेम लानानै आरो आप टु संनाय खावनाय एभ्रिथिं गासिबो मोनजोबगोन आरो बिथाङा बिराद खमावनो मावो दे बिराद खमावनो मावो नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौ कन्टेक्ट खालामबाबो जागोन लोगोफोर बिथांखौ डाइरेक्ट मोनाब्ला दे लोगोफोर नायलांबाय था
산소하야 뭉소하야 능이 모리나 산소하야 뭉소하야 능이 모리나 능이 언나야 즈는 그야 굴고 즈는 그야 능이 언나야 즈는 그야 굴고 즈는 그야 그저 과연 능크 구름 나는 굴부정 경자 나이버는 능이 뭉고 그자만의 능이미와 그전 과연 능고 구름 나는 그서마담 지우정 굴부 능커정 박나연 가서이 니버벌고는 니카이나 시비야 그서마담 지우정 굴부 능커정 박나연 가서이 니버벌고는 니카